गिबि गिबियावनो फैगौ बोसोर गोदाननि साफ्रामनोबो आं खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय नङा होमबा आजावखाबाय दा नोंसोरबो आंबो खुलुमबाय थारमानि दा दिनैनि नैबे मार्चार्स डे कालचारेल नाइट बाहाय आंखौ हांख्रायना लाबोदों माने आं आलासि जाफैदोंमोनलै रायजो राजाफोर हा आलासि जानायाव आंखौ नुनायखाय माने एसे नोंबो बे स्टेजआव गाखोदो होननायखाय दिनै आं फैनाय जाहैबाय आरोखि आंबो गावखौनो गाव बिराद भाग्यबान नंदों बे जे मा जायगामोनलाय हासरा माने हांसो जरा नङा होमबा हांसो जरा बे जायगायाव जे आं सफैदों साहा ना खोला आं मिथियालै खिन्थुले बोरै साहा बोरै खोला नङा होमबा दिनैसो आं फैफेरदों थारमानि हो दा आंखौनो आं भाग्य आं सानना लादों जे बे हासारा जायगायाव जे आं सफैदों नङा होमबा दा आंथ' डाइलगखौ ओरै आं बारा होनो रोङा थारमानि आंनि जे बे डाइलग बेखौ आङो हिन्दीआव मोनसे आरो बर'आव मोनसे बे मोननैल' होगोन दे रायजो राजाफोर माने गुन्दा नालाय गुन्दा औ बे ओरैनो मोगथाङाव गुन्दा नङालै रायजो राजाफोर हो सिनेमायावसो गुन्दा मामानि खावग्रा नङा आङो थारमानि बाथ्राया बे हो सोरबाया मामा मोगथाङावबो खावो सयथायावबो खावो ना दा आं बिदि नङा दा बे जाय हक दिनैनि बे जौसांखौ सामलायनाय मानगोनां बे जौसांखौ सामलायनाय मानगोनां माने बिदिखौ मा होनो सामलायगिरि नङा होमबा आरो बेजों लोगोसे साफ्रामबो सामलायगिरिजों लोगोसे सयथा सातथा थायोना बिदि दा बिसोरनोबो आं आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरग्रोनाय जाहैबाय आरोखि दा गोदान बोसोर जे फैगोन ना दाथ' डिसेम्बर नङा होमबा डिसेम्बर दा बे डिसेम्बर दान बारनानै बै गोदान बोसोराव जाहाथे गाजा गोमजायै पिकनिकनो मामा सयथा सातथानो गोजोनै गोजोन माने रंजा बाजायै दिन थांथों बेखौ आं दावराव गुन्दाया साफ्रामनोबो माने मामा हर मोजाङै मोजां माने रंजालायो बेखौ आं दावराव गुन्दानिफ्राय आं बुंनाय जाहैबाय आरोखि नङा होमबा दा बे नङा होमबा साफ्रामबो दामगिरि आरो मेथाइ खनगिरि साफ्रामनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय सिबिनायखौ आरो खनसे आरो बिसोरनोबो एक्सट्रा आं बावहरनाय जाहैबाय आरोखि ना दा आंथ' डाइलगखौ बारा रोङा बिदि गुन्दा मानसि नालाय आंनाव अनेक मानसि दंमोन आलासि जानायखाय आङो सेला फेलाफोरखौ आं लाबोआखै सेला फेला बिराद दं आंनावबो आं लाबोआखै थारमाने आलासिल' जानो फैदों नालाय दा बाय चन्दन फंबाया नुनानै ओइ आदा नोंबो एसे ओरै होनबाय आरोखि दे जायो होनबाय आंबो खारन नाफाम जाथि नालाय नङा होमबा नाफाम जाथि नालाय फरथि लालायनांगौ फरथि लानाय नंगौना नङा फरथि लानांगौ बिसो खौसे जालायनांगौ नालाय दा बे जाय हक डाइलगखौ खोनासंसै दा डाइलगखौ आंना बै आसल डाइलगखौ नाफाम मोनसे हिन्दी बासि मोनसे नङा होमबा बेखौ आं होनसै
दाना लाफा सायख' गैयालै लाफा सायख' गैया आं गान खननो रोङा गुन्दा मानसिना बे आरोखि दाना आङो हिन्दीनिखौ होग्रोनोसै नङा होमबा दे खोनासंदो दाना इस्माइल का बोले तो दिल का बादशाह है बादशाह होननायखौ होनसै ना दे होमबा काहे को आपने तानी में डिस्टर्ब करता है रे तेरे को पता नहीं क्या अपन कौन है अपन का नाम है तावरा तावरा इस्माइल का बोले तो दिल का बादशाह है बादशाह बे आरोखि ना दाख्लैबो उदालगुरियाव हैखांबाय आं रायजो राजाफोर उदालगुरियाव ओरै जायोना ओरै जायोमोनलाय ओरै आं साहा खोला बारा बुजियाखिसैलै मामा हासरानो हांसो जरा नङा होमबा बारा बुजियाखिसै आङो दा ओरै फैदोंमोन नामाथाय दा थांफिननांगौ बोरै आं बुजिया खिन्थु ड्राइभारासो बोरै बोरै लांगा मिथिया दा बे ओमफ्राय दाना बर'नि होफिनसैलाय नङा होमबा बर'नि होनसै मिनिलायलांबाय नालाय आंनाबो डायलगा फैगासिनो फैयो थारमाने बिदि जाय हक दावराव गुन्दाखौ नुनानै माबादि नुदों बरियाना मानसिया गुन्दाब्लाबो खिन्थु मोगथाङाव गुन्दा नङालै बेनो आरोखि माने साइजखौ नायनानै माबादि नुखो रायजो राजाफोर एक्टर एबारनिफ्राय एक्टर लानोसै आं आच्छा आच्छा मेखे लेखे लोरखे लोरखे बिदि दामनाय गैया आंना डायलग बिदि नङा होमबा आच्छा जाय हक आङो बे जायगायाव फैनानै ओरैबायदि गावखौनो गाव मोजां मोनदों जे बे जायगाया ओरैबायदि निजोम नाफामल' जायगा नालाय नङा होमबा आं बिराद मोजां मोनदों आं माब्लाबाबो जे बे जायगायाव सफैगोनखौ आं सिमाङावबो नुवाखैमोन आं सिमाङावबो सानाखैमोन दिनै बे जायगायाव फैनानै आं सानदों जे अबा सिमाङाव उन्दुनायसो नुयोमोन आङो जे बे जायगायावहाय सफैफेरै खोमा नोंनानै सफैफेरबायबो खोमागोनलै सिमांफ्रावबो नङा होमबा सफैबाय बायदि मोनदा सिमाङाव मालाबाबो औ ओरैनो साहानो खोलाहानो माबा 6टा 7टा बिदि आरोखि ना औ दा जाय हक बर'नि डायलगखौथ' बावलायलांबायसो नामा आं औ दा रायजो राजा नोंथांमोन दा दिनै लोब लोब फैनानै दिनै जे आंनि जे फंनैसो डायलग बेखौ खोनानानै नोंथांमोनहाबो हयथ' निस्सय मोजां मोनबाय नङा होमबा मोजां मोनबाय